दानसैबाय जों मोनफैबाय ओमफ्राय दा पान 이게 빨라 분도 그래 저 수고하다 했어. 네네네. नै जोङो दा मोनफैनानै ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरो ओमफ्राय दै लायदो नै दंखलायाव दै लायनोसै जोङो दा नै इफोराव दायो हाबहैगोन र' बिराद साफा साफा माबा सिनारि दं इफोराव दा हाबनानै नायलायसिगोन जोङो इखो दंखलाबा दैबो दंना गैया अबेयाव मोनगोन दे हे दंखला सान्दुं गोसाजो दंखलानो दैया थांना दं दंखल सिंनि फेलबा बया जानानै दंमोन ओमफ्राय इखो फाहामनानै दैयानो खस्थ' नालाय आरो गावबो खावथाराखैमोन गोबावथार जायो ए मोखोना माखाबो जि सिनारि जाना दंखायोबालाय नै बेयाव जों दा ओंखाम ओंख्रि संनानै जानानै दायो थांसिगोन मोनासियाव ओमफ्राय इयाव गुमैमोना माने खालामारिनि फैबाथाय थायो ना मा होनो खालामारिनि फैबा इयाव थायो ना मा होनो इयाव ओंखाम जायो हा 이런 타이응 오빠에게 누워 계신 자이 맨날 라 이런 타이응 있으러 가네 구매나 역시 코스 자이 나라 네 스니도 많이 그러지니 알아 타이응야 오빠에게야 나도 잡아올래 नै बेयाव साहा फुदुंहांदो 여기 자이 왜 항시로? 지나가이 보니 비자이 왜 항시? 나? 나? बै मोनसेया मा ओइ मोनसेया ओइ मोनसेया मा 이거는 오마 비트 어마 비티브 오마이 엄마 뭐야? 이래서 나 진짜 쓰이네. Đây này, người có hát này mà lại mình có hát này. À đây ạ, này đây. Này cái này, cái này cái singra rồi mà này cái lô bông ngỏ. À đây này, lưng rẻ thôi này. À đây, điều đó mà điều này cái nào? Đúng rồi cái điều. Nó là alo cái gì đó? Nhang đi lên thế. Alo. Ninki खालामनाय बे थे Ayo mà biết được sữa Ui cô biểu như chơi Aduh, undun ओंखारबाय नामा र' जाथ'आखै जोंना नै खानाया इबो एकदम एक्सिलेन्ट का संनायाव मास्टारसो दा होनगोन र' माबासि द दुन्दिया आनलेन जोंना खाना जानायानो बिराद खस्थ' जाबाय दिनै माबा गैया माबि गैया लायफैब्रबलायनाय आं ओंखायनो न'आव संखाबोनांगौमोन ओमफ्राय सिराना मालाय इयावनो दा जाखांनानैसो हाग्रायाव थांगोन नालाय जोङो मिथिला माब्ला समाव मा थाङो मोनासेयावसो थाङोबा गैला कालारालाय बेखौ आखाइजों लांसिन आरो ओमफ्राय मायबा दंबाय नामा मस्ला मस्लि ओइ मा दै लाना फैलायाव दै गैया 누구 들리네요? 이 방식도 이 방식으로 दै लोंजाया गुबुन नामा 이 방식아? 너 나랑 그만 모자 안 쳐. 야, 누구구만. 비밀장은. 내가
अमानि देवाना सोंनाय बाथ्रा नङा ना बारा रुनानै दा जोंखौ आलु बारा होलाङो माबानो अमायाव गारियावसो थाबोदों नै लोगोफोर जोंना मोनहोलांबाय नैयाव नाजाल मुरि बानायदो ओमफ्राय नैखिजा ओंखामा मोनबाय नै एसे गोबां संखादो ओमफ्राय बाहेरावबो नैयाव बाहेराव सान्दुं गोसायाव अमा बिथै अमा बेदर फुलकबि आलु संदो ओमफ्राय आं नुबाय दं थारै ओमफ्राय नैयाव हांसो मटर आलु आलुआखैयाव आलु हांसो मटर आलु जाग्रोबाय बिसोरो दा गथ'फोरा ओमफ्राय नैयाव जोंना बिराद सान्दुं गोसाखा नै जोङो ई जायगायाव दंफैयो दा आरो नै जोंनि नै ओइ जोंनि सानजा जाना दं आरो इयो ओमफ्राय मुसानावनो ओमफ्राय जोंहा मुसा न'नि खाथियाव दंफैयो जों नै थरजा बेरायाव गुमैमोन थाफैयो इयाव फारामारिनो फैबाथाय इयाव गुमैमोना थायो न'आव थांस्लाबनो हायाबाथाय ओमफ्राय इयावनो माबा माबि संफैगासिनो नों ओमफ्राय दा इखौ जाखांनानै जोंबो दसे उनाव हाग्रा गेजेराव थांसिगोन माबा माबि नुगोन खोमा नायनो थाखाय नै आंना फुलकबि आलु अमा बेदर अमा बिथै गथा गथा नै फुलकबि गथा जाग्रा गोजासो मानसिफोरा Rang lah belan kan nah. Sadai. Sekarang amot. Nani doai je nu. Oh tu mana hari dia dulu tu aku. Nah itu. Sini kelan rong ke jalan le nek. Malu mesti khamani ya kena. Ang le akile. Ang ke jalan ale. खामानि गैया फैनायाव लागोन नांगौ नैयाव जों दा ओंखाम जाखानोसै ओमफ्राय दासो जोङो ओंखाम जाखांनानै मथंगुरि थांसै जायो माने सासनिनो ओंखारजोबा बे जायगायाव बिसोर फांफुलिनाव थांमोनाखै खिजानाया मा होनो हाय ओंखाम जानोसै जोंहा नै खिथादो ओंख्रिफोरा माबायदि जाखो फाजाफोरा थिगानो बर्थमान ना खोन्थो ओंख्रि दालि मुगैथावथाव आरो मुथुथे नोङा थेवबाबो इनो सासेया माबा माबायदि होननाय मुगैथावथावसो नङा हांसो ना अमा बेदर माखौ जाख'नो ओमफ्राय माबायदि जादो गुमै संख्रि गोबाब जादो आदाया खोन्थादो आदाया आं जानायाव मोजांखौनो मोनजोबदों सामब्राम गोजा एसेल' खम जादों आरो ना माया गोदै जानांगौमोन खिन्थु बेस्ट जादों आरो मस्ला थेंक इउ नै आदाया हांसोजो माबाखौ एवदो जोंहा हांसो मटर आलु संदो Ayo kau kelemain si langsung. Ay kena gila deh. Dah ada dah mbak. Sang bezani sih. Dah sudah, kenapa? Này bây giờ anh đi xe bộ thum thum ra vậy xài xà này cái nó không ai à nó xe là nạp ra lấy
Siar godaanसो दाननांसिगोन खोमा Siar goदान दाननांसिगोन बायनायनो जानाय नंला थुंफुआव खारग्रा जादोब्रा ना गुमै फुं फुङाव खारनो होदो इखो सियारानो जायाथोला नै लोगोफोरजों जाखांबाय इफोर माखाखौबो साफा खालामखाबाय दा गारियाव गाखोफिननोसै जों एबार मथंगुरि थांनोसै गाखो 나래 나. 아우.